दिनै जोंनि आसामनि बा भारतनि अर्जुन भगेश्वर बरुवानि जोनोम सान गिबियावनो बिथांनिसिम जोनोम साननि मोजां हामलायथि बावहरबाय। बिथांनि मुङैनो जोंनि आसाम सरकार लोगोसे बिटिसि सरकार स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांनि मुङै हाफ माराथन खारनायनि मोनसे जोंनो बाक्सा डिएसअनो बा गुबुन गुबुन डिएसअनोबो मोनसे बिथोन हरदोंमोन। बे रोखोमैनो बाक्सा डिएसअनि बानजायनायाव लोगोसे सालबारि जिल्ला गेलेमु आफाद थामहिनबा सालबारि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि हेफाजाबाव जोङो दिनै सालबारि गेलेग्रा फोथाराव मोनसे हाफ माराथन रेस जों खुंदोंमोन। बेयाव जोंनि बे ओनसोलनि माखासे जौगाफुनाय सेंग्राफोरा बाहागो लादों। आङो गिबियावनो बिथांमोननोबो जोंनि दिनैनि हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय साबायखर बावहरबाय। जोङो बे हाबाफारिजों बिथांनि जिथु जोनोम सान भगेश्वर बरुवानि बे जोनोम सानजों जोंनि सेंग्राफोरनि गेजेराव जाहाथे गेलेनाया मोनसे बोहैथि जायो, लोगोसे गेलेनाया जे मोनसे देहानि बा मेलेमनि गोसो गोरबोनि मोनसे जौगानायनि मोनसे पार्ट, बेखौ जोंनि समाजनो गेलेगिरिफोरनो रायजो राजानो मोनसे मेसेज हरनो थाखायनो दिनै बिटिसि सरकारा बे खुंथायखौ खुंदों। बेखायनो जोंबो दिनै बेबायदिनो सरकारनि बिथोन मथे जोंबो बे अभिरुचि दे जों जायखौ बुङो, बिथांनि जिथु भगेश्वर बरुवानि जिथु जोनोम सान, बेखौ जोङो गोदोनिफ्रायनो अभिरुचि दे हिसाबै फालिबाय दं। जोङो देग्लायबो बेबायदिनो जोङो हाफ माराथन रेस होनानै बिथांनि जोनोम सानखौ जोङो फालिदों। जोंनि गेजेराव प्राइज हिसाबै गिबि प्राइजआ जाहैबाय 2000 बान्था लोगोसे गंसे ट्रफि। नैथि प्राइजआ जाहैबाय 1500 रां लोगोसे गंसे ट्रफि, आरो थामथि प्राइजआबो 1500 रां लोगोसे गंसे ट्रफि। आरो लोगोसे बिथां जायफोरा देरहागोन, सेथि नैथि आरो थामथि जागोन, बिथांमोननो सरकारनिफ्राय स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय गांसे सार्टिफिकेट हरगोन। आं सालबारि साब डिभिजन हाफ माराथन रेस सालबारि स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव सेथि बान्था हरनो हानायखौ एसे गोसोखौ मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों। आरो इयुनाव बेबायदिनो आरो नाजालांबाय थागोन, आरो आंनि उन्दै गथ'फोरखौबो आं सिखायलांबाय थागोन। बेबायदिनो खारनाय बादायलायनाय, आरो गोबाङावबो आं खेला गेलेखांबाय, बिदिनो हाफ माराथन खारनाय, बेबो सेथि बान्था आरो नैथि बान्था आवग्रिनानै लाबोनो हाबाय आङो। आंनि প্ৰাইজটো ভালে লাগিছে পাই, আৰু যাতে আগন্তুক এনেহেনকৈ আৰু ছেকেণ্ড প্ৰাইজটো মোৰ, আৰু এনেহেনকৈ যাতে আৰু মাৰাথন ৰেষ্ট হয় তাৰ কামনা কৰে। এইখিনি আমাৰ प्राइज मोनदों, आं बेयाव जोबोद गोजोननाय मोनदों, आरोबाव आं बेफोरबायदिनो नाजाबाय थागोन। एसेनोसै। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।